guys, बोरै दं खबरफ्रा ब्लग हाथाराखै गोबावथार जाबाय समनि आंखालाव अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर बयखौबो खावलायनाय गुरै खावलायनाय थाबाय प्लिज अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो एसे अनदो बर'जों बर' लिया आंनि बे गोसोआ नोंखौल' सानो समाव मेगननि नोजोराव नोंनो टाउनाव थांना फैनि मोनालायबायलै लोगोफोर नायलांबाय थादो होमबा दिनैनि भिडिअखौ हा जागा गैयालै आंनाव है फै तातारि मोनालायबाय आरो